नायनो हागोन नै नोंथांमोना जाय गसाइगावनि बाथौ मन्दिरखौ नुवाखै गोजौनिफ्राय नों मा जागोन जेनेबा हिनजाव बेफारि फालिलाय माबायदि जागोन नोङो देलाय जालाय अ माय गड नै थाइजौआ गोजौआवसो माजों हाननो जागासिनो बोरो गैबावारायसेबो अ नै थाइसे बाय गैया माजो अ जायनो दा हा थाइजौखौ थ' नोंसिनाव जायसै गाइस थाइजौ जानो नागिरदोंमोन नै दिनै थाइजौ लगाय जानो ओमफ्राय थाइजौखौनो मोना नै हानबाबो जि गोजौआव उफाय गैया बाजारजों ओरै गिदिंलाबायनानै मानसिफोरनि नागिरलाबायनानै जानोसै उफाय गैया नै साइकेलबो राय थांनानै थ' जायसै दिंखियासो खाबाय माथो दे मोजां नागिर नै थाइजौ जाग्राफ्रा मोजां खाबाबोमोन दिनै माजों जानो होन्दोंमोनलाय बेखौ आलुजों ओमफ्राय मा ओंख्रि संगोन होनदो दे मोजां खा बांद्राय दुस्थ'बा न'आव लांजागोन नों आंजों बांद्राय दुस्थ' दाजाखा दिंखिया लाबाय नै दिंखिया खाबाय ओरै खारलागासिनो मेरला दिंखिया दं ओरैजों खलाव थांनानै नायबा माबायदि थाबायो जगबा जि लानायलाय थाबायलांनाय स्टाइला केन्देला नै बिनिनो नै रागा जोंगासिनो बियो बिदि गाननायनि थ' गाइस जों दा नै थाइजौ लगायजानो माबायाव थांगासिनो मामोनलाय बाथौ मन्दिराव गसाइगावनियाव बिनि रुमाव जाहैगोन आरोना नै बिनियाव लगायना जाहैगोन जों आदार लंखेनियाव दिंखियाबो खागासिनो नै दिंखिया मेला दं नै लामा लाथ्र'ना गोलोमजोब्बाय मा खालामना थानो रुमावलाय थगायबावदोंनो नै गोलोमजोब्बाय नै सेस मोजांखा आं दिंखियाखौनो जाखायाबा दिंखिया देखायलाय बेखौनो बायनानै जायो जों नैबेनो 10 थाखा जागौमोनदां मुथायाव नैबे थाइबा आइसक्रिम जानोसै आइसक्रिम ये माथो सिनायानो बानायबाय नै जानायनि जेनेबा माबा सिगुनफोर बायदि नुलायलाङो दालाय सिगुनफ्रा दुगैनानै खावदां खावदांनाया बिदि नुखायो नालाय मानसिफोरखौ एक साथ में पकड़ फोटो ले लो आइसक्रिम ले लो पुदीना ले लो जानोसै नै जालाय दे भिडिअ कलसो रायलायनो आजिखालि लै जोबजानो गिनाया सोलाजोल' र' जा फाग्लागाम देलाय खेबसे माबा सिथाया सोरनि होनदोंमोनलाय फ्रुटि लोंसै नै फ्रुटि गरमानो उफाय गैया बेफोरखौ लोंनानै थायाबानो मा होनो आदा दामि मानसिफ्रा बिदिखौ नङाबानो लोङा आजिखालि जोंफ्रानो माबायदिखौ लोंनांगौ आलामा फ्रुटि लोङाबा माथो बानाय लिसुआ गोदानसो जाम्बाबा थाबायबोखाबाय नामा जों सान्दुं गोसायाव फ्रुटि गाइस लामा बाजार गेजेरफोर माने मोनफैबाय नै बाथौ मन्दिरखौ मोजां सुना बाबु गोजौ नङाब्रा वाव नै मन्दिरा बेनो
नालिया दासो सफैदों नै बेखौनो एफा गोबाव नेबाय थाबाय आङो जाम्बाबानो दोनखाबाय आङो नोङो फाग्ला बिसोरो हो थाइजौ हाननानै दोनखाबाय बोरो थाइजौआ बेसे बुरजा देखैलाय इसु बेल'नो बांद्राय होनखाबाय रा रुमाव हाबहैनायनि र' वा ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट फैदोंमोनहाय अबाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंमोन आं बेयाव औ फैनायजोंसो आसोलायाव मा खालामदों नाय सिन्देलानो गोजौआवसो दोनफैयो बेखाय बोरो सोर सोर दं मानसिफ्रानोथ' एफा गरम नङा वा वा सल सल गैला आं खायनो एथ' गिदिङो नै गैला देन्जार गरम नै फाग्लासो बोरै बोरै थायै थायै एथ' गरमाव गोलोमजोब्बाय नै फाग्लासो फैनो हागोन नै नोंथांमोना जाय गसाइगावनि बाथौ मन्दिरखौ नुवाखै गोजौनिफ्राय बक्सिं खालायदो थाइजौआ लख'दो दे औ आदैनि यारफोरखौ लांथ'नोसैलां ओमफ्राय नै बिदि जेबा आं थाइजौआ मिथिबाय रुको जरा बायलायदो लास्टआव इसु खामानि गैया सिरि गोन्दाजोबसोदां बे फिसा बिफांनिब्रा ओमफ्राय अबाव गनाय मोनबोनाय खोनासंगोन नों जेनेबा हा सेम दे नोंनि थाइजौ लगायनायखौ जानायनोसै आं लकेलि ना सोमग्राल' नोङो आं सोमगोन आं हाना होगोन नै आदा लंकेश्वरमोननि थाग्राया नै बेनो नै लंकेश्वरमोननि थाग्राया बेनो ओमफ्राय ओरैजों नै मन्दिरा थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइबफोर खालामनानै होदो नोंसोरो मा गोसो जानानै जादों जेनेबा एसे फोरमायसाय आखाइमोन गोलोम दा थाइजौजों आयौ फ्रप दा केमेरामेन आयु मा होनदों थाइजौआनो नै ओइ इउटुबार सैमा इउटुबार नोंनासो देरसिन लेबखांबाय नै गोगोम बुरजायैनो ओमफ्राय ओरै संख्रि बानलु दं ओमफ्राय नैबे दासो लेबफैफ्लादों नै जायाफ्रा मा होनो ओरैनो जानायासो बांसिन नैबेथ' माबायदि होन्दोंमोन थाइजौआ थाइजौआ जेबो गैया ओमफ्राय मामानि संकसनि दै बायदिसो नुबा साइकेल सालायफेरनो मोनो नायदो मोजाङै लागायबा स्टार्ट खालामबाय नो गनायखौ जानांगौ रा है मिथिबाय बे आइस सोलायलायनांगौमोन लायलाय बैयाव बाजाराव लायब्रबलाय ना दखानिखौ लायनोसै नामा ना दखानिखौ लायनोसै नामा बिनि गोसोआव गैजालै आमायमोन मा रायलायदों नोंसोरो जेनेबा बेयाव बिजनेस नों मा जागोन जेनेबा हिन्जाव बेफारि फालिनाय ओमफ्राय नोंलाय नों गुन्दै बैगारि हालदैबो होखाया नालाय मानसिफ्रानो मा साइसनि थाइजौ लगाय जायो थोस जिराबो होनांगौ जानोसै नै फाग्लाफोरनि थाइजौ लगायनाया हालदैबो होखाया नालाय गुफुर नै हालदै जायैया बिसोरनो जायो सिनि गैयानोलै बेखौनो होनसै आं माबाब्रे सिनि गैयानो जाहोनसै आं उफाय गैया जानोसै नै गाइस थाइजौ लगायनायखौ माबायदि जागोन नोङो देलाय जालाय जायो सिथावसा गोदैया गोदै खिन्थु हालदै होआखैना बोरैबा नुदों गुफुर हालदै होना जानो बियो मालाबो रायखसल' नुखायो नै बेखौ जाखायाबा लाइबावोल' बियो थैबा मोनजानाय नङा जाखानांगौ दानो जाखांलायबाय नै गाइस गोथाव खुलायलायना जाखाय सासे साइकेल सालायनो नागिरदों नों साइकेलखौनो सालायदों आरो मा बाइक सालायनो इये ओमफ्राय जेनेबा ल' खालामफिनबा बेजों थांबाय औ बेलाय ओमफ्राय नै बेखौहाय बेखौ नोङो हाइ खालामबा गोजौनिखौ सिखावदो जेरै हाइ जालायबाय बे ल' जालायबाय सालाय मोननैयावबो हाइल' दङ
मा हायल' हायल' मा हायल' हायल' ไฮเลอร์ไฮเลอร์ एसे नै दा जाखांबाय บายบาย थेंक इउ लै थाइजौ जाहोहरनायनि थाखाय थांजोबसै नै บายบายบายบายมาใหม่นะ बाजाराव एसे बेरायलांसैलाय ना मा होनो नालिबाय ผมก็เหมือนดังดัง खारो नै माबा गामसा गानलाय asli itu खारो मिथिबाय ทางได้เนอะ फांखा लानोसैलाय नै फांखा फांखा เฮ้ย लानो ชอบก็ नागिरदों ตัว फांखा जोबनै माथो नों बबेखौ फसायदों ना फांखाया बे फिसाखौ लांसै नैबेखौ औ जोंलाय मानोथो एथ'बां गिनांगौ आदसा ओरैनो गोलोमबा जानो ना माथो จ่ายชื่อจ่ายให้มันดัง गसाइगाव बाजाराव नै गाइस फांखा लानो नागिरदों फांखा नै सैमाया नालाय जा गिदिरखा जा फुंखानाय नालाय आयौ แล้วเวลาฟัง गोगोम गिदिर फुंबाय नालाय ผู้ชมร้องอ่ะผู้ชาย मोजां गैयाबा मानो असाइस जेनेबा ข้าเรา थिखोलाय हायोबा हो เออทางไปนั่นทางไปทางไปไอ้พัฒนา थिखोनोनो हाया ओमफ्राय रोङा ना जुलु माला जुलु जाखो सोंहरलाय बेना गोगोम गिदिरखा मा गान खननो नागिरो थायोरानो आंखौसो लाग्रायाव दोनबावबाय आरोना फांखाखौबो नै जि फाग्लाखा สวยสุดनङा आंखौसो फांखा लाग्रायाव दोनबावबाय आरोना बियो नों लालाय फांखाया ทางไหนเลย जि दुगा गावा साइकेल सालायबावबाय नालाय